हेलौ लोगोफोर, खुलुमबाय। आंनि गुबुन मोनसे भिडिअ फिन नोंथांमोनखौ गोसो गोथारै बरायबाय। दिनै आंनि फिसाजो उन्दैनि बार्थडे। Happy birthday to you. Happy birthday. गरमखायनो सला सला गाननानै गिन्दि दोनथाबाय। Birthday, dear Kitty. Happy birthday. लोगोफोरा सान्दुं गोसाखायनो फैजोबाखै, दा बेलासि फैगोन आरो दा सानसे सानसे हादोंना न'नि गोजा जाबाय आरो। बार्थडेयादि इमान गिदिर खाराब मानसि मावजि गादलानाय गोदै। ओइ नै इखौ जानाङालै, उदैया मा जायो? ओइ बोखारना दोनबाय बाय। ओइ डाइरेक्ट ओरै हाखावना गार' खाबाय। बाय साइडआव गाबहोनांगौ इखौ हायालै मा। जाजोब जाबाय। बेनिफ्राय बायबाय जानानै दोनदो, दा मानसिफोरनो जानांगौ। टिप्लियालाय दे मा दे दे। ঘুরবো जाजोबखाबाय दङ आरो। ओइ आयं बोरै दौनाय थां गिदे गिदे, आयं बोरै दौनाय थां, आयं बोरै दौ थां, आयं बोरै दौ मा। ओइ ओइ सुनाया आयं बोरै दौ। इथिं दालि संदो, इथिं आलु फ्राय एवदो आरो दंबावो माया माबि बेखौ एवगोन, फालौ एवगोन आरो गाजि केक सिंग्रा अ आलुखौ जुखा दरनै दोनबाय आं माबा दाउनि थाखाय सिंग्राया बोरै जुबाय। ओमफ्राय मिस्टि बेखौ होगोन आरो मानसिफोरनो संखावलायबाय बार्थडेनि। बेफोरखौ होनोसै मस्लाफ्रा मा मा दङ बेफोरखौ होजोबखाना लानोसै आरो बार्थडेनि पार्टि फिसा मोनसे इमान गिदिरबो नङा। दै होबाय, दा खोबना होनोसै इखौ बाहाय बाहायल' खिथिगोन आरो दिनै खिथिजोबनो टाइम गैयाना। ओमफ्राय आरो मानसिफोर फैयो, इसोरनोबो गाजि होनांगौ। गाजिलाय बेखौनो संबाय संबाय आरो खासे दंबावो संग्रा बिजावजालि। ओमफ्राय दा गथ' गाबनायखाय थांलायबाय आरो दुगै थानायखौ खेबसे खिथिबाय, दा आरो खिथिथ'ला आरो मोनखाबासो खिथिसिगोन। अखा मखा जादोंना हाबा गासा जासिगोन। दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नाय जाबाय। दिनै केमेरा हमग्राबो गैयाना, आंबो मानसिफोरखौ गाजि जाहोनांगो, साहा लोंहोनांगो, टाइम मोनाखै आरो दिनै, बेनिखायनो बेखिनियावनो दोननाय जाबाय। फुरा देखायजोबनो हादिया आरो मानसिफोर फैनायखौबो लानो मोनदिया भिडिअ। दा इखिनियावनो दोनथ'बाय आरो दिनै भिडिअखौ।